लावखार ओंखाम जाग्रा आरो मिथिंगायारि समायना नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। भारत भुटान सीमायाव थानाय हा गोसोम एबा खालामाथियाव इक' टुरिस्ट गाइड एस'सिएशनआ दावबायारिफोरनि थाखाय सिजन 23-24 खालामाथि इक' टुरिस्ट स्पट खुलिना होबाय। बेयाव लावखार ओंखाम जानायजों लोगोसे गुबै हा गोसोम, हाजो आगर बायदिखौ नुनो मोनगोन आरो गोबां समायना मिथिंगानि नुथायजों लोगोसे मानास हाग्रामानि मै, अमा, मोसा, मैदेर, दावराइ बायदि रोखोमनि मोख्रा आरो बायदि दावमा-दावसा जिब-जुनारफोरखौबो नुनो मोनगोन। लोगोसेनो खालामाथि इक' टुरिस्ट स्पटआव थांनोब्ला माखासे नेमखान्थिफोरखौ फालिनांगोन होनना फोरमायदों। जेरै गोबारै मिउजिक दामनो मोननाय नङा, सेवनो रोङि बेसादफोरखौ जानला मोनला गारनो मोननाय नङा, बेलासिनि 4 बाजि जानाय लोगो लोगो दावबायारिफ्रा ओंखारबोजोबनो नांगोन। बेफोर नेमखान्थिफोरखौ फालिथारनांगोन होनना खालामाथि इक' टुरिस्ट गाइड एस'सिएशननि आफादगिरि बिथाङा फोरमायदों। आबुङै मिथिनो एबा थांनायनि खौरां लानो थाखाय होखानाय जानबुं नाम्बार 8638229517 8472075338 आव फन खालामनो हागोन। आच्छा, जोङो दिनै बेखौहाय जोंनि जिनोखि खालामाथि इक' टुरिजम स्पट जोंनि चिरां जिल्लानि आन्डाराव थानाय मोनसे नायनो गोनां लकेशन अर्थात जायगा, जों बेखौ दिनै रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय। दा दिनैनिफ्राय नोंथांमोना गावसिनि गोसो खुसिहाय बेवहाय दिनैनिफ्राय लानानै आप टु थाबथानाय सिजन जेब्ला बन्द जागोन बिसिम नोंथांमोना फैनो हागोन। आरो बेजों लोगोसे जोङो बेखौ बेखेवनायजों लोगोसे जोंहा बेयो मानास नेशनेल पार्कनि आन्डाराव थानायलाय दिनै बे मानास नेशनेल पार्कनि आन्डाराव जिखिनि गाइडलाइनफोर दङ बे गाइडलाइनजों दावबायारि नोंथांमोना सोलिनांगोन। बेनो जाहैबाय बेवहाय बनफोरखौ बांद्राय एलाउड होनाय जानाय नङा आरो बेजों लोगोसे दामग्लुंनाय जेनोखि साउन्ड सिस्टेम बेखौबो बांद्राय सोलिहोनाय जानाय नङा। आरो बेजों लोगोसे हानायमानि नोंथांमोना जायफ्रा दावबायनो फैगोन बिथांमोना गेस लानानै फैयोब्ला सबसे बेस्ट जागोन होननानै जोंनि बे टुरिस्ट गाइड एस'सिएशननिफ्राय बेखौ मिथिहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे बेवहाय नोंथांमोना दावबायफैयोब्ला मोनसे नुनो मोनै मुवाफोरखौ नुगोन, हाजो गोसोम खालामाथिखौ नुनो मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो खाथियावनो थानाय जोंनि भुटान रायजोआवहाय मोनसे नायनो गोनां हाजोखौ जों नुनो मोनो, जायखौ हाजो आगर होननानै बुङो। बे हाजो आगरखौ खाथियाव थाङोब्ला नोंथांमोना नुगोन, गावबा गावनो बेखौ फैनानै नायफैनो हागोन। गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे बिटिआर हालामनि तथा समग्र आसाम बा भारतनि साफ्रोम दावबायारिनिसिमबो आङो गोदान बोसोर आरो बे फैगौ बर'दिननि गाहाम हामलायथिखौ बावहरनायजों लोगोसे दा बुंदोंमा लामा खालामाथि इक' टुरिजम स्पटआव सफैनोबा जोङो राजा लामा सापागुरि नेशनेल हाइवे 27निफ्राय सिदा साहाजों थोंजोङै माबाजों सापागुरिनिफ्राय खैलामैलासिम रड दङ दा बर्थमान। बे लामासिम फैयोबा खैलामैला मोनफैगोन। खैलामैलानिफ्राय आरोबाव 3 किल'मिटारसो फैयोबा लावख्रिगुरि एसएसबि केम्प मोनगोन। लावख्रिगुरि एसएसबि केम्प मोननाय लोगो लोगो बाहाय जोंनि इक' टुरिजम स्पटनि माखासे एस'सिएशननि जोंना मावख' दङ, बाहाय जोंखौ लोगो मोनगोन। आरो बे लामाजोंनो दावबायारिफ्रा फैनो हागोन। आरो प्रथम फैजेनबा खैलामैलानिफ्राय एसे 2 किल'मिटारसो सफैनाय लोगो लोगो फरेस्ट अफिस मोनगोन। बे फरेस्ट अफिसाव दावबायारिफ्रा गावसिनि माखासे आइडेन्टिटिखौ प्रुभ खालामनानै बेनिफ्राय मोनसे पारमिसन लानानै फैनांगोन। बिनि उनाव जोंनि गेट मोनफैनाय लोगो लोगो जोंनि गेटआव मोनसे पारमिसन हरगोन। बे पारमिसन लानानै सिङाव गोसोबादि हाबफैनानै फुंनि 7 बाजिनिफ्राय बेलासिनि 4 बाजिसिम, बेलासिनि 4 बाजिनाय लोगो लोगो दावबायारिफ्रा बेखौ जायगाखौ गारनानै थांनांगोन। दा बेखिनिनि गेजेराव 7 बाजिनिफ्राय 4 बाजिनि गेजेराव बे दावबायारिफ्रा खालामाथि इक' टुरिजम स्पट जेखौ जोङो हा गोसोम होनना बुंनाय जादों, बे हा गोसोम स्पटखौ नायनो बाहाय नुनो मोन्दों बा हाजो आगर दङ। हाजो आगराव 3-4 रंनि दङ, गाबनि दङ। जेरै गुफुर दङ, गोसोम दङ, आरो गोसोम दं, हाथफ्ला रंनिबो दङ। बे गासिबो जिनाखि दृश्य बा बे समायना रमायना हाजो आगरखौ नायनोनो दिनै दाब दाब जायगानिफ्राय थांनाय देग्लायजों बोसोरथाम जाबाय। बोसोरथामाव जोङो आगान होबाय। दिनै सर्टलि अपेनिं खालामना होनाय जाबाय दावबायारिफोरनि थाखाय। दा जोङो दावबायारिफोरखौ खावलायो जे आसाम सरकारनि जिनाखि एसअपि, बे एसअपिआनो बाहायबो प्रযোज्य जागोन। मानो होनोबा बाहाय गिदिर साउन्ड सिस्टेम दामनाय आरो अर सुनाय, निसाजुक्त बुस्थु द्रब्य बा निसा जिनिसफोरखौ बाहाय लोंनाय निषेध दङ।
दा जोङो दावबायारिफोरखौ देग्लाय जोङो एसे साबसिनै हेफाजाब खालामनो हागोन बे आसा थिदों बयनिबोसिम। मानो होनोबा थांनाय समफ्राव एसे एनै गेना गोरोन्थि हयथ' थालांनो हागौ। मानो होनोबा मोनासिम किसुमाननि गारि गाज्रि जादोंमोन, किसुमान गारि पाम्पसार जादोंमोन। जोङो बिथांमोनखौ लानानै खैला मैलासिम बिनिफ्राय खमसे खम 17 किल'मिटार जायगासिम लांनानै बानायनानै होफैफिननानै आरो बिथांमोनखौ लांनानै जोङो लामासिम दैथायहरदोंमोन। दा बिथांमोना बेसेबांसिम गोजोनदों जों बुंनो हाया। खिन्थु जोङो कालामाति इक' टुरिजम स्पटनि जिनाखि एस'सियेसन दं, एस'सियेसना दायथ' दङ जे जोङो बिथांमोनखौ जेरैखि जाया लामायाव दैखांहरनायनिया। आरो बाहाय हेफाजाब खालामगोन सरकारनिफ्राय जिनाखि प्रसासननि दङ, पुलिस बिफान दङ आरो हाग्रा बिफाननि मानसिफोर दङ आरो लोगोसे SSBनि मानसिफोरबो दङ। दा जों जेराव दङ बे स्पटनिफ्राय बे लोगोसे ओरैहाय भुटान हादोर बिथांमोननिबो सिङाव जोंनि मानसिफ्रा एसे एनै बे समायना रमायना हाजोखौ नायनो थाङो। दा जोङो दावबायारिफोरखौ बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना गोजौआव थाङोबा जाहाथे थिग जोंनि बे टाइमखौ मेनटेन खालामनानै फैयो। जोङो गोजौआव गलटेक होननाय दङ जायगा, बे गलटेकसिम सोरबाफोर जुदि थाङोबा ओरैनो थांनो होनाय जाया। बाहाय थाङोबा थिग टाइमाव जाहाथे होजोंनिफ्राय 2 बाजियाव ओंखारबोयो, जाहाथे बिनिफ्राय 4 बाजिसिमाव गेट फारसे ओंखारलांनो हायो। दा जोङो बेखौनो खावलायगोन दावबायारिफोरनिसिम, फैदो नोंथांमोना फैनानै थांनाय बाराव बा बिनि आगोलफोर सोरबा फैदोंमोन, फैनानै मोनाबा बेलासियाव सफैदोंमोन। जों बिथांमोनखौ सोरखौबा फैहोआखै, जिहेथु बाहाय जिब जुनारनि माखासे प्रभाब दङ। दिनै नुनो मोन्दों बाहाय हा गोसोमखौ जानो मैदेरफोर फैयो, बेलासिनाय लोगो लोगो बाहाय मैदेर फैयो आरो लामायाव जोङो मै लोगो मोनो, मैदेर लोगो मोनो, हाग्रानि अमा लोगो मोनो, मोसा मुफुर दङ बाहाय। बिनि थाखाय जोङो मोनानाय लोगो लोगो बाहाय हाबहोनाय जाया। जिहेतु नैबे साहा ओनसोला भुटान हादरनि ओनसोल गोलैयो, दा बेवहायबो हाबनो थाखाय माबा मोनसे लानांगोन नामा? बाहाय हाबनायनि थाखाय जोंनियाव जेबो लानांगौ गोनां गैया। माने बिथांमोननिफ्रायनो बेहाय माना दङ हाबनायनि थाखाय, जिहेथु बियो इन्टारनेसनेल बर्डार गोलैयो, जायनि थाखाय जोङो बेखौ हरैहाय हाबनायखौ जोङो होआ। खिन्थु माजे समाय बिथांमोननिफ्राय बाहाय बिथांमोननि केम्प दंफैयो, जिहेतु आर्मि थायो, भुटान आर्मि दङ, भुटान रेन्जार दङ आरो बिथांमोननि बाहाय गामियारि मानसिफोर दङ। बाहाय खमला फानफैयो बिथांमोना, बे खमलाखौ बाहाय फानफैयो आरो बे खमलाखौ जोङो बाहाय बायनानै जानो हागोन आरोखि। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'लजि, डेन्टेल, इउर'लजि, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।